हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव फिन बरायहरफिननाय थाबाय। गासैनिसिमबो आरो आंनि अननाय सिबिनायफोरखौ नोंथांमोननो जासिहरनाय जाबाय। दिनै आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय बे सिखा आरो आं आरो लोगोसे दं नैथिंजाय औवा। जों साथामजों खामानि मावगोन। आं सिखा आरो औवा गिदिर नङा बारा खामानिया बेनो माबा होनो जि दाग्रा दाननांगौनो साल खुन्था ना मा होनो, थाथिखाल ना मा होनो, हिसान ना मा होनो। मा खालामबावनो, थिनाबा जाया, मावाबा जाया। बिमानि थिननायखौ लाखानांगोन नङा होमबा। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। औवाखौ दानलांनानै आं मावहैनोसै, माबायदि जायो माबायदि जाया नोंथांमोना नायलांबाय थादो। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै आरो अनसायगोन होननानै। जोबजासिम नायलांगोनखौ आं आसा खालामबाय नोंथांमोनखौ। बिदिब्ला भिडिअखौ जागायलांनोसै नङा होमबा। नागिरनांगौ दा औवाखौ बेसे जागोन। नै बिदि जागौमोन, हाननो हागोन ना हायाथाय। नै थसे जागौमोन खिन्थु दा बेखौ हानो। दाथ' नै दानखांबाय आङो औवाखौ। थसे औवाखौ दाननो थाखायनो, दिहुननो थाखाय थसे, थनै, थथाम माने नैबे थुख्रामोन। थनै बारा दानदेरनांबाय आरो नै बिथिं बोना दोनबाय। ओमफ्राय दायो दानबाबो बोनो हाया बेखौ, गाखोनांगोन। नै गाखोना हनै बैयाव हमथाना दं, बेखौ दानख्लायहैनांगोन नङाबा बोखोनो हानाय नङा। बिदिब्ला आं गाखोलांनोसै, गाखोलांना दानहैनोसै। मा हाल जाखो, सेस गोलोमजोब्बाय। दानाथ' दानखांबाय, नै दालाय दानखांबाय। लांनोसै गाहा गिदिर बोरलै देखायनायाव जा गिलिरखा। लोगोफोर, मैयानि ससे भिडिअखौ आं दिनै लानानै फैफिनबाय। मा होनो, मैया आं औवाखौ लाबोखांनायनि उनावनो अखा हानानै दाननो मोनासै। दाननो मोनालासिनो आं उन्दुना थाबाय बानानै। ओमफ्राय अखा गाखांना बाबाया बानायना दोनबाय आरो बिराद मोजां बानायना दोनबाय, आं दाननो मोनासै। ओमफ्राय दिनैसो लाफिनबाय आरोना आं, मैया लायाखिसै मोनानायखाय। नै बिदि बानायबाय, नै दानबाय, बिराद मोजां जादो। नै थाथिखालखौबो बहायखाबाय ग्रिदनो मोजां। बेनिफ्राय न'बो बानायना होखाबाय। आं बानायासै, आं मालाय मावनायनि सायाव मावस'ना होयो होननानै आं बानायासै रागा जोंनानै। ओमफ्राय बाबायानो बानायजोब्बाय आरो गासैखौबो। ओमफ्राय नै रेडि, आइया बा बिराद खुसि जायो फिसालानो गामसा दानो थाखाय। मा होनदों, मुस्रा सानो थाखाय बेखौ रेडि लाबाय आइया। ओमफ्राय आइखौ लायाखैलै। ओमफ्राय नै बियो मा होनदों, आवा इयो गामसा, जोंनि गामसा जागोन। ओमफ्राय नै इयाव नोखौ खनबाय आइया, मैया दाख्लैनिफ्रायनो खनदों। जोंबा मोनगोन ना मोनगाना, बिजामादैफोरनोसो हरगोन ना मागोनथाय आइया, मिथिलाय लांला मा प्लान लानानै खालामदों। जिखुनु मोनगानबा जाबाय आङो गांसे बानायबाय। हनै जे माबा फेनफ्रा बानायगासिनो दं नोंसोरो। आइया मुस्रा साबाय। बेनोसैमोन, माथो बेसे गोबाव लाबावनो नङा होमबा। नुखाबाय नोंथांमोना, मैया आं बानायनो नागिरनायखौ बानायना होबाय नालाय बाबाया। ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय आरो, गोसोखौ खुसि मोनलायलायबाय आरो आं बानायनो मोनासै। नै बारा गोजौ नङा इयो, आंनि खोमानि ओमफ्राय नै जेनेबा खावब्लिब्लि नुलायलांबाय। नों मानो इथि थांनांगौ? नै
ओमफ्राय मोनसे जिरायगोन आरो ना जिरायनानै ओरैजाय इथि जिरायगोन नैबेयाव जिरायगोन ओरैजाय ओमफ्राय नैबेयाव जिरायगोन नैबेयाव जिरायगोन ओमफ्राय दाबा देखायगोन नोंसिनो दाबा इयाव आलायबा दाबा देखायगोन दिनै आलायगोन नायै हा दिनै आलायगोन दा माबागोन गिदिर रागा जोंखायो आंखो आइया रायनायल' बिमाजों रायजानो मोनाबा गोसोखौनो गोजोननाय मोना आङो सानफ्रामबो रायजाबाय थायो बिब्दिब्ला दायो दोनथ'नोसै दाहाय देखायनो हागौ जिखौ आलायबाय आलायनायखौ नुवासै आङो नै दा नै आइ उन्दैया माबा खालामगासिनो दङ जानि नै आइ गिदिरा बे सानैजों बियारि सानैजों खालामगासिनो दं आरो नै जा फंबाय आइ उन्दैनिया फंबाया मिनिदो हाहा होनो मार्बलखौ मा गेलेलाबायदों जामा नोंलाय इयावलाय बानायबाय नै थिंजाय नै माखुखौबो इयाव होखाबाय नै बोरो नुवाखैनो माथो ओइलाय माखु ओरैजाय थांलाय फैलाय जासिगोन इयाव दासिगोन आरो जासिगोन आरो मोनगानसिगोन आरो बिब्दिब्ला बे आथिखालनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअआ जोबथ'वाखै लोगोफोर दंबावो औवा दाननायनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो बेसेबां खस्थ'नि गेजेरजों दानदों आङो बेसेबां खस्थ'नि गेजेरजों दैखांनानै नायलांबाय थाबानो जाबाय स्टार्ट नाउ भिडिअनि आसलि मजाया दासो लोगोफोर दासो आसलि मजाया फैगासिनो दङ नायलांजोबनो दाबाव औवा बुरखाना औवा बिजौआव औवा दालाया बरहा दंमोन ओंखायनो बोबाबो हायाखैमोन ओंखायनो आङो दानहैबाय दाननानै फैबाय आरो दैखांनो हायाखैमोन गथ'आ बास्राया नै बोरै जाथारदों नै होबाय दानबावनाया होबाय नै बोरै जेनथेन हाबायलै दालाय दानखांना गथ'आ फैसिगोन थिगोन दैखांनाया द्राब जेनथेन थिखांनो हाबाय आं फैया लांनोसै थाब बोरायगोनलै बिदि थिखोबाय थाबा आग्लासो माय गड हाजो बायदिसो गाखोबावनांगौ नै बिदिब्ला लांबाय थानोसै आं माय गड ओइ वाव जाम्पिं माय गड देन्जार साखादो जि दानो थाखाय बे एफा खस्थ' खालामना होनांगौ ना